आंखौ जिरायनो होनो सोर नोंलाय? आंनि जायगायाव थानायब्लासो बुजि मोनगौमोन नोंसोरो राजनितिका मा बुस्थु। नोंसोर जेसेबांखि नाजाया मानो आंखौ जेबो खालामनो हाया। मा सिन्था हाग्रामा महिलारि साराबो सिन्था प्रमद बर' साराबो सिन्था माखौ लानानै सिन्था ना जयेन जानाय मानसिफ्रा खम जादों नामा? सिन्था दाखालाम। नाथाय जोंनि बर'नि मोननैसो निउस चेनेलनि भुल जेब्ला दिनै बिपिएफ पार्टियाव गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जयेन जाफैगोन बिथांमोननि जानाय लोंनायखौ दिन्थिनांगौ। अमा बेदर जानो, बोरमा जानो, दाउ जानो, दाउदै जानो, मा जानो आरो लोगोसे बर'नि जुमाय बिदै ना सेरेब लोंनो बेफोरखौ दिन्थिनांगौ। अब्लासो हाजार हाजार मानसिफोरा जयेन जानो फैयो। आरो इउपिपिएल पार्टियाव गुबुन पार्टिनिफ्राय जेब्ला जयेन जाफैयो बिथांमोननि जानाय लोंनाय प्रग्राम बानायो। जाय बिथांमोना गावनि पार्टिखौ नागारनानै इउपिपिएल पार्टियाव जयेन जायो बे समाव जानाय लोंनाय खालायो। बेफोरबायदि जानाय लोंनाय प्रग्रामाव बा प्रग्राम जिखुनु जाया प्रग्रामाव दिन्थिनांगौ। जोंनि बर'नि थाखानाय निउस चेनेल बिथांमोना दिन्थिनांगौ। दिनै जायफोर 50 जन 100 जन जयेन जाफैदों बिथांमोननि जानाय लोंनाय बिथांमोननि लोंनाय प्रग्राम बानायदों बेफोरखौ दिन्थिनांगौ। बेफोरखौ दिन्थिनो थाखायनो एसे खम जादों जायफोर जयेन जाग्रा। माने जोंनि बर'नि निउस चेनेल बिथांमोना एसे पारमिसन लानांगौ बेदर ना लोंनायफोरखौ दिन्थिनो थाखाय। दा हाग्रामा महिलारि सारखौबो सिन्था प्रमद बर' सारखौबो सिन्था। रायजो राजाफ्रा जानाय लोंनाय गैयाबा फैयाना आरो जायफोर जयेन जाग्रा बिथांमोनाबोथ' जानाय लोंनाय गैयाबा जयेन जाबाय थानो बायो। ओरैनो फैबाय आर'नाइ गानबाय साहा लोंहरबाय थांफिननांबाय। लोंहो जाहो थाव खरस हरनांगौ। अब्ला हाजार हाजार सानसेयावनो जयेन जागोन नङा होमबा? आरो लोगोसे प्रमद बर' सारा एसे भुल दं। भुलानो बेनो जोंहा सानै गेदेरमा कालचारनि फैला सार मेन्डेला सार दा सोर बानायबावगोन? आदुवा बायदि मानसिब्रा गावनि पार्टिखौ नागारनानै बै पार्टियाव जयेन जायो आरो जानाय लोंनाया खम जायोबा साननैसोनि उनाव जेरै दुलाबाथाया फोर बिरांबा थिग बेबायदि जानाय लोंनायफ्रा जुदि फुस्था नङाबा साननैसोनि उनाव आरो फोर दुलाबाथा बायदि। दा बेफोरखौ सोर दिन्थिगोन नङा होमबा? दा प्रमद बर' सारा फैला सारखौबो गावनि प्रग्रामाव लाफायो मेन्डेला सारखौबो मालाबा अबावबा प्रग्रामफ्राव थिनहरो। दा बेबायदियाव सोर दिन्थिगोन? दा बर'नि सोलिबाय थानाय सोरांबानो बै पार्टिखौ गारनानै बै पार्टियाव जयेन जानाय दिनैनि बे पार्टियाव जयेन जानाय गाबोन बै पार्टियाव जयेन जानाय आरो जानाय लोंनाया फुस्था नङाबा साननैसोनि उनाव सिरि नङा होमबा? दा बेफोरखौ सोर दिन्थिबावगोन? दा फैला सार मेन्डेला सारा बेबायदि मुभिखौ देखायनायमोनबा दिनै हाग्रामा महिलारि साराबो सिन्था जानाय नङामोन प्रमद बर' साराबो सिन्था जानाय नङामोन। शिबनि न'आबो बारा गोजान गैलाना सौरागुरि मोनथारनोसै। बे सारनि न'आवनो मा जानो मा खिनो गासिखौबो जाहोजोबगोन आं। गाबनांलाय हामबायथ' मोनथारनोसै थुदो। भुला जोंना प्रमद बर' सारा एसे दं। भुला मानो लाफाबाय थानांगौ जाखो बे फैला सारखौलाय बे मेन्डेला सारखौलाय प्रग्रामफ्राव एसे हगारना हो बिसोरखौबो। दानि सोलिबाय थानाय सर्ट मुभि खालायनो मा सोरांबानो गावनि पार्टिखौ नागारनानै जयेन जानाय आरो एसे खम जादों। मानो खम जादों? जोंहा फैला सार मेन्डेला सारा बेखौ स्पष्ट बुजिगोन। दा सान्दि माने बिपिएफ पार्टियाव जयेन जानायावबो खम जादों इउपिपिएल पार्टियावबो जयेन जानायाव खम जादों। मानो खम जादों बेफोरखौ जोंहा फैला सार मेन्डेला सारा स्पष्ट बुजिगोन। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा आं खावलायो एसे सिन्था नुदों। हाग्रामा सारखौबो प्रमद बर' सारखौबो एसे सिन्था नुदों। सिन्था जानाङा। साननैसोनि उनाव रायजो राजाफोरजों मोसानांगोन। प्रमद बर' साराबो मोसानांगोन हाग्रामा महिलारि साराबो मोसानांगोन। मानो सिन्था? वादार हो। बर'फोरनि गेजेरावबो अमा फार्म दं बोरमा फार्म दं आरो बैसागु खाथि जुमाय फिसिनाय दं
सेरेबफ्राथ' आजिखालि अर्डार होबानो मोनखायो मोनफ्रोमबो प्रग्रामाव जानाय लोंनाय फुस्ताबासो बयबो फैयो सारमोन दा एसे खम नुदों बे जानाय लोंनायफोरखौ मा प्रग्राम बानायाखै नामा सारमोन साननैसो दै जहन गेदेरमा रायजो राजा मा जानो मा लोंनो नाथाय जों सोरखौ लानानै मिनिगोन जों सोरखौ लानानै मिनिगोन ओइ मेन्डेला हात दिनै सारा रावखौबो लोगो मालाय थांदो आउट जेब्ला इलेक्सन खाथियाव फैला मेन्डेला सारमोनहा जोबोद रायजो राजाफोरनि गेजेराव अबेबा बिलोगो खानाय अबेबा बिदा गोदै खानाय सोरनिबा हाबा खेरायाव सर्ट मुभि नायनानै जोबोद गोजोनोमोन नाथाय फैला मेन्डेलाया बेस्थ' थाबायना दा बिथांमोनहा सर्ट मुभिखौ खालायाखै दा फैला मेन्डेला सारमोनहा जुदि बेस्थ' थायामोनबा सानफ्रामबो जयेन जानाय आरो बे साननैसो जयेन जानाया एसे खम जादों जों बेखौ नुनो थांगौमोन स्पष्ट फैला आरो मेन्डेला सारा मानो खम जादों बेखौ स्पष्ट बुजिगोन आंनि बुंनायाव गोरोन्थिफोर जादोंबा आं निमाहा बियो फैला आरो मेन्डेला सारनाव आं निमाहा बियो प्रमद बर' सारनाव आं निमाहा बियो हाग्रामा महिलारि सारनाव आं निमाहा बियो बे प्रग्रामफ्राव एसे खमखौ नुनानैसो आं बुंदों जोंनि बर' हारिनि गेजेराव बा बिटिसि बिटिआरआव जेसेबां जनजातिफोर दं बिथांमोनखौ जों नुबोदों बर'नि साखाथि फाखाथि थानाय गुबुन हारि बिथांमोनाबो बर'फोर बायदि जाबाय मोनजाबासो मोलोंबासो बिथांमोनाबो जयेन जायो सोरनिबा हाबा खेरायाव सोरनिबा प्रग्रामाव जानाय लोंनाय गैयाबा मानसि जाया थिग बेबायदि बर'नि कालसारखौनो गुबुन हारियाबो लाजोब्बाय